आंनि मुङा रत्नेश्वर बर'। दा नैयाव फैनाय जाहोनानो जाबाय जोंहा दिङा फिल्म प्रडाक्सननिफ्राय माने मोनसे न' अनसुंथाइ होनाय जादों। बे न'खौ थारमाने मानो थाखाय होनाय जादों बा सोरनो होनाय जादों आं बेखौ फोरमायना होनि। बे जाबाय दुबि बर'नो माने लुना होनाय जागोन। बिसोरहा माने न'खराव माने रावबो बिदि न' लुना होनो हानाय बा फैसा थाखा हेफाजाब होनो हानाय रावबो बिदि गैया आरो हारसिंसो दोङो दा न'आव बिबो। आरो बेनिखायनो सरकारनिफ्रायथ' जेबो बिदि अनसुंथाइ मोननाय जायाखै बा बिदि न' स' बिदिबो जेबो माबा खालामनाय जायासै, दासिमबो गैया, जेनेबा सरकारनिफ्राय अनसुंथाइ गैया। बेनिखायनो जोंनि मुलुगदा आदानि बा संगिना बाजैनि अननायाव जेनेबा दिङा फिल्म प्रडाक्सननिफ्राय दा नैबे न'खौ जेनेबा अनसुंथाइ होनाय जादों। मानोना न'खराव जेबो गैयैनि थाखाय अननानै बेखिनिखौ माने सहाय जुग होनाय जाबाय आरो। दा न'आ जाबाय 25 फुट गोलाव, बेनिफ्राय 18 फुट गुवार, मोननै रुम जागोन, गेजेराव मोनसे पार्टिसनबो थागोन, बेरा थागोन, बेखिनियानो आरो। ओमफ्राय दरजाया मोननै जाहैगोन बिदि आरो। दिङा फिल्म प्रडाक्सननिफ्रायनो ओमफ्राय दा जोंहा फैबाय थादों दिङा फिल्म प्रडाक्सनानो जोंहा 2026आव जोंहानि फेब्रुवारिनिफ्राय जागायजेनसिगोन जोङो गोदान सावथुन। आरो बेयाव डिउडिनि जागोन बे जोंहा टाइटेला। बेनिखायनो बयबो जोंनि रायजो राजाफोरा जोंखौ हेफाजाब होयो बा संगिना बाजैखौ हेफाजाब होयो बा मुलुग आदाखौ हेफाजाब होयो। बेजों लोगोसे जोंखौबो बयखौबो माने फिल्म प्रडाक्सनखौ जेनेबा सापर्ट खालामनानै जोंखौ मोजां मोजां रोखोमनो जेनेबा सापर्ट खालामबाय थायो बा एसे आवगायनो चान्स होयो। बेखौ आंनिफ्राय बुंनाय जाबाय आरो। सरकारनिफ्राय अनसुंथाइ जेबो मोननो हायाखै बा न' मोननो हायाखै। दा बिथांमोना जेनेबा जेरै गरिब मानसिफोरा सरकारनिफ्राय जेबो मोननो हायाखै, दा बिसोरनि थाखाय जोङो जेनेबा दा फैबाय थानाय इयुनावबो जोंनि दिङा फिल्म प्रडाक्सननिफ्राय माने होलांबाय थागोन होननानै बा जोङो नाजालांबाय थागोन होननानै जोङो जोंनिफ्राय बुंनाय थाबाय। दा बेनिखायनो जोङो सानफ्रोमबो सानो दे जोंनि दिङा फिल्म प्रडाक्सनाव सानफ्रोमबो गोजौआव थांबाय थाथों बा आवगायलांबाय थानो हाथों। बेखौनो जों बुंनानै एसेयावनो दोनथ'बाय। जों दायो बेहाय न' लुनायनि माबायानो एसे फोरमायना होनोसै आङो। दा जोंनि डिमाकुसिनि थागिबि मानगोनां बिथां मुलुग बर' आदा आरो बिथांनि बिसि संगिना ब्रह्म बाजै, बिथांमोननि अनसायनायाव नै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खाग्राबारि ओनसोलनि दंपार गामियावहाय गंसे 2 नं खाग्राबारि बे गंसे न' लुनो जों आखायाव लादों आदा बाजैमोननि अनसायनायावनो। मानोना जा न'नि थागिबि बिथाङा हारसिङैनो दङ, जोबोर दुखु खस्थ'जों संसार जागासिनो। न'आबो गोबां बायला जिलासो। बिथांनि हेफाजाब बा न'खरनि मानसिफ्राबो नायनाय मानसि गैया होननाय बायदियानो। ओंखायनो मुलुग आदा आरो संगिना बाजै बिथांमोननि अनसायनायाव जों दायो बिथांनो न' गंसे लुना होनो आखायाव लादों, जायनि थाखाय जों बेहाय दङ। मानोना जोंहा मुलुग आदा आरो संगिना बाजैनि बानजायनायावनो बिथांमोननि जोंहा मोनसे प्रडाक्सन दङ, फिल्म प्रडाक्सन, जायनि मुङानो जाहैबाय दिङा फिल्म प्रडाक्सन। आरो बे प्रडाक्सननि आं मेनेजार। जायनि थाखाय आं नोंथांमोननि सेराव फैबाय। आदा बिदिनो फैनो हायासै मुलुगदाया, आंखौनो बिबान होबाय एसे फोरमायनो थाखाय। बिदिनो जों थांनाय मास मोननैसो आगोलावनो तामुलपुर डिस्ट्रिक्ट नावकाटा ओनसोलनि सिङाव थानाय निदुवा गामियावहाय थांनाय 2 मासनि आगोलाव बिदिनो गंसे लुना होबाय न'। बिथांमोननि हालोदाबो एसे गाज्रिमोन, गोरिबनो, न'फ्राबो बायला जिलामोन। बिदिनो मुलुग आदा आरो संगिना बाजैमोननि अनसायनायाव हानायखिनिखौ बिथांमोना बिदिनो गोरिब न'खर नायनानै हेफाजाब खालामगासिनो न' लुयै होनानै। जोङो थांनाय बोसोराव जोंनि जिथुनाखि फिल्म प्रडाक्सन दिङा, बिनि माबायावनो जों मोनसे फिल्म बानायदोंमोन, जायनि मुङानो जाहैबाय गाब गैजायख्लं। जों बिदिनो सावथुनबो बानायलाङो बिदि। आरो फारसेथिं गोरिब गुन्द्रा राहा गैयै न' बां गैयै मानसिफोरनो न'बो लुना होनाय जायो। बिदिनो दा रायजो राजा नोंथांमोनाबो जोंनि बे दिङा फिल्म प्रडाक्सनखौ अनसायलांबाय था, मदद होबाय था, बोर होबाय था, जाहाथे जों मोजां मोजां खामानि मावलांनो हायो। आरो फैगोन बोसोराव जों बिदिनो जोंनि दिङा फिल्म प्रडाक्सननि आन्दारावहाय मोनसे बर' आबुं सावथुन जों लानो आखायाव लादों, जायनि मुङानो जाहैबाय दौदिनि मुङा। बे मुलुग आदा आरो संगिना बाजै बिथांमोननि अनसायनायावनो बे सावथुनखौ जों बानायगोन। बिथांमोनाबो हेफाजाब होगोन, थागोन। आरो लोगोसे जोंबो बयबो नै बिजय सोमब्राम दङ, रत्नेस्वर फंबाय दङ, फंबायजों आदा दङ। जों गासैबो मोनसे न'खर बायदियै जों सावथुनखौ जाफुंहोगोन फैबाय थानाय दौदिनि। आरो बेखौ रायजो राजा नोंथांमोना नायनानै जोंखौ अनसायहो, जाहाथे जों आरो इयुनाव मोजां मोजां खामानि मावनो हायो। लोगोसे मुलुग आदा आरो संगिना बाजै बिथांमोननोबो रायजो राजा नोंथांमोना अननाय हो, बोर हो, जाहाथे बिथांमोनाबो
दा जाबायदि न' लुना होदों बिदिनो मोजां मोजां खामानि मावलांबाय थानो हाथों इयुनाव रायजो नोंथांमोनखौ आं खावलायहरनाय जाबाय